BTR सरकारनि गोब्राब नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों चिरां जिल्ला भारत आरो भारत-भुटान सिमा खालामाथि एबा हा गोसोमाव दै प्रटेक्शननि खामानिया 2 जुलाइनिफ्रायनो जागासिनो दङ। नंगौ, चिरां जिल्ला भारत आरो भुटान सिमा खालामाथियाव माख्रा दैमाया खावनै जानानै बोहैदों। फारसेया सोनाब आरो फारसेया सानजा। सानजाहा बोहैनाय दैया राङिजरा, खुंख्राजरा, दैमुजरा, दलगाव, सबायझार, मालिखरा आरो मंगलियान ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोबां खैफोदाव खोख्लैयो। जायनि थाखाय एसे अखा हाबानो बे दैनि लोमसावनायजों बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दैबानाजों सुबुं जिब-जुनार, न'-बां, दोहोन-दौलत खहा जानो गोनां जायो। दिनै बे प्रटेक्शननि खामानिखौनो सबायझार प्राइमारि इउपिपिएलनि मोनसे हानजाया थांनानै नायगिदिंहैयो आरो बे खामानिखौ रायजो राजानि लुबैनाय बायदि मावफुंनानै होनायनि थाखाय साबायखर बावो आरो सबायझार ओनसोलनि रायजो राजाफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जानाय नंला होननानै बुङो। जों दिनै 16 तारिख सुनिबार बारायखौ मोजां दिन लानानै साननानै जों खालामाथियाव माख्रा थेनाय प्रटेक्शनखौ जोङो सबायझार इउपिपिएल हानजानिफ्राय प्राइमारि ग्रुपआ नायनो फैदों। जों दिनै नायफैनानै नुनो मोनबाय खामानिया जिखिनि जानांगौ इसेबां बे अन्थाइ जाबनाया जायाखैबाबो प्रटेक्शना दा फगलेजों जावनाया बहुतखिनि आवगायबाय। दा लेबार खमनि थाखाय एसे खामानिया फासयदों। जों दा लेबारफोरनिफ्राय सोंनानै मोनबाय एसे लेबारा हाजिराखौ खम मोननाय बायदि मोनदों, बेखायनो किसुमान लेबारा बहुत थांबाय। दा सिगांनि ग्रुपनि लेबारा 28 जनल' दं होननानै जों मिथिनो मोनदों। ओमफ्राय ट्रेक्टरबो किसुमान ट्रेक्टरा बहुत थांबाय। ट्रेक्टराबो CM दामखौ अन्थाइनि CM हिसाबाव दाम होनायखौ फसायाखै, दा बे हिसाबै थांबाय। गतिके जोङो प्राइमारि जानानै एसे उन्नत खालामनो नागिरदों जाहाथे लेबारनि बा ट्रेक्टरफोरनि हाजिराखौ एसे बारायनानैबाबो खामानिखौ दा बोथोर मोजाङावनो एसे मोजाङै मोजां मावनानै बारग'होनो हायोबा जोंनि थाखाय बहुत मोजां जागौ। जोङो सबायझार प्राइमारिया बा इउपिपिएल हानजाया जोंहा जोंनि आफाङाव बहुतखिनि खेथि बाथि धन सम्पति हा हु बहुत अनिस्त जाजाबाय। दिनै बेवहाय जोङो लुबैनाय बायदि हांख्रायनाय बायदियै बा जों चिफ सारनोबो खिन्थाखादों, बुंखादों जोंनो इउपिपिएल हानजानि लिडारफोरखौ फेरेंगा सारनावबो बुंहैदों, जोङो जयन्तनावबो बुंहैदों सार मावोबा मोजाङै मावनांगौ होननानै। दा बिथांमोनहा मावनायखौ मोजाङैनो लादों आखायाव। दा जोङो नुनो मोन्दों खामानिया दा मोजाङै जागासिनो दं आरो मोजाङै मावगोन होननानै जों आसा खालायो। जाहाथे जोंनि बे सबायझार अनसला खथि जानाया जाहाथे बे दिननिफ्राय एबारनिफ्राय जाहाथे खुनु बोसोराव जाया, जों बेखौ आसा खालायो। बे प्रटेक्शना मोजाङै जाहाथे जायो आरो जोंनि लिडारफ्राबो इमानो जा चिफ सारानो जा बा अन्य दस्रायानो जा जाहाथे फैयै फैयै नायफैयो बा डिरेक्सन मोजाङै होफैयो, जों बेखौनो खावलायो सारमोननिसिम। दिनै जों गोजोननाय मोन्दों, खामानिखौ मोजां जानाय मोन्दों। सिगांनि खामानिजों दानि खामानिजों बहुत पार्थक्य दङ। बहुत बुंनो हागौ जोङो, सिगाङावबो जों नायफैखादों, नुफैखादों। सिगांनिखौबो जोङो दुरबल नुनाय हिसाबै जोंबो सिगाङाव फसायखायाखैमोन, खिन्थु जों दानि खामानिखौ नुनानै जों फसाया होननानै बुंनो हाया। जथेस्थ' मोजां जादों दा, जिहेतु चिफ सारा निजे रल लादों बे खामानियाव। सारनिसिमबो बहुत बहुत धन्यबाद आरो जोंनि इउपिपिएल हानजानि लिडारफोरनि सायावबो जोंनि गोजोननाय, अननाय, मोजां मोननाय बेखौ जासिहरनानै सारमोननिसिम बहुत बहुत धन्यबाद हरनाय जायो। गिबियावनो आङो जोंनि बे सबायझार प्राइमारि इउपिपिएल हानजाजों जि खालामाथिनि दै लोमसावनायखौ होबथानो जि खामानि सोलिगासिनो दं, बेयावहाय बिथां बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नुजाफैनो हानाय बिथांखौ आङो गिबियावनो साबायखर बावबाय। लोगोसे बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आङो जि खालामाथियावहाय दै लोमसावनायखौ होबथानो थाखाय बल्डार होथेनायनि खामानिखौहाय मावफुंनो थाखाय दायथ' लानाय जोंनिनो मानगोनां चिफ सार आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि मानगोनां MLA सार, EM सार, MCLA सार बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। मानोना बिथांमोना जोंनि सबायझार प्राइमारिनि बुंनाय बायदि, हांख्रायनाय बायदि आरो चिफ सारनो, EM सारमोननो जोङो गले गले गोसोखां बिलाइ गथायनायनि दारै बिथांमोना हयथ' बेखिनि स्टेपखौ लादों होननानै जों सानो आरो जि लानायनि गेजेरजों बिथांमोना बेखौ होबथानो थाखाय पार्मानेन्टलि सल्भ खालामनो दिनैनि जि खामानि मावनाय बेखौहाय बिथांमोना मावगासिनो दङ
आरो जोङो आसा खालामदों देग्लाय जि बे खामानिखौ मावबाय बिनिफ्राय नेक्स्ट बोसोरनिफ्राय आरोबाव दैबाना जोंनि सुबाजार ओनसोलावहाय बे खानामाख्रानि दैबानाजों आरो खथि जाबावनाय नंला होननानै जोङो आसा खालामदों। दा EM सारा गावनो चिफ सारजों दायथ' होलांजानाय हिसाबै बिथाङा गावनो थांलाय फैलाय डिउटि होफैगासिनो आरो लोगोसे जोंखौ लकेलनि हिसाबै सुबाजार प्राइमारिखौ गुबैयै थांलाय फैलाय नायनो थाखाय जोङो दायथ' होलांजानाय हिसाबै दिनैबो आरोबाव बे समखौ लानानै जोङो दिनैनि बे सोलिफुबाय थानाय खामानिखौहाय प्राइमारि हिसाबै नायनो फैदों आरो जोङो दिनै नुफैबाय जे जोंनि जि रोखोम मावनांगौ बे रोखोमैनो EM साराबो मेजारमेन्ट होलांनाय बायदि दिनैसिम खामानिया सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो जोङो आसा खालामगोन जे जेरै मावनांगौ बेबायदिनो मावनानैहाय बे खामानियाखौहाय आबुं खालामगोन आरो जोंनि सुबाजार ओनसोलनि रायजो राजानि थासारिया देग्लायनिफ्राय बेबायदि आगोलनि बायदि दैबानाजोंहाय असान्ति जानाय नङा होननानै जोङो फोथायनाय दङ आरो खामानियाखौ जोङो फैबाय थागोन नायबाय थागोन जेरोखोम मावनांगौ बिथांमोनाबो मावगासिनो दं। जास्ट बेल' दा मावग्रा लेबार बिथांमोना गावसिनि हाजिरा आरो खस्थ'जोंहाय खामानिजों हाजिराजों मेलायै मोननै हिसाबैहाय बिथांमोन जायफ्रा खामानि मावनो फैदोंमोन बिसोरो अनेकानो दा गिदिंना थांफिनबाय। जों बेखौबो खावलायगोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जाय बिथांमोना ठेकेदार हिसाबै बे खामानिखौ लादों बिथांमोना जाहाथे लेबारफोरखौबो बिसिनि मावनायनि खस्थ'खौ नायनानैहाय दामफोरखौ मिलायना होनानै खामानिफोरखौ थाबैनो कमप्लिट खालामो बे कयेकथा दिन मोजांनि गेजेरावनो जाहाथे अखा बांखा फैयोबा आरोबाव बे मावनायावहाय खस्थ' जाया। रायजो राजाफ्राथ' दा जोङो मावजेननायनिफ्रायनो सुबाजार प्राइमारि हिसाबैहाय थांलाय फैलाय जों नायगासिनो दङ बिबानबो होलांजानाय हिसाबैहाय जों लकेल हिसाबै जोंनो दायथ' होदों थांलाय फैलाय मावनायखौ बोरै मावदों मावा डिरेक्सन होनाय बायदि मावदोंना मावाखै बे हिसाबै जोङो थांलाय फैलाय नायफैनायावहाय नुनो मोन्दों आरो जोङो रायजोफोरनि गेजेराव बुंहैदों जे ओरै मावनाय जाबाय देग्लायनिफ्राय आरोबाव माब्लाबाबो दैबाना खालामाथिनि दैया जोंखौहाय खस्थ' होनाय नंला होनना जों बुंनायाव रायजोफ्राथ' बहुत गोजोननाय मोन्दों आरो खोनानायजों लोगोसे बिथांमोनाबो सोरबाया जायफ्रा फैनो गोसो जोंजोंनो थांलाय फैलाय फैफानानै नायनानै थांदों बिथांमोना गोजोननायखौ मोन्दों आरो दा हयथ' बिथांमोनाबो आसा खालामदों देग्लायनिफ्राय आगोल जेरै खस्थ' मोनबोदोंमोन बेबायदि खस्थ' जानाय नंला होननानैहाय बेखौ बिथांमोनाबो आसा खालामदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360